नै जोंहा मेला नायनो ओंखारबाय सनाफोर दायो थांगासिनो आङो मेला नायनोहाय मा मा नुयो दा नोंसिनोबो खिथानोसै होमबा जों थांबाय थादोनि सनाफोर नायलांबाय थादो। हेल' सनाफोर आंनि बसुमतारी अनामिकासिनि राव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायलायबाय सनाफोर फैलायबाय आं दिनै नोंसिनि खाथियावहाय दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय नोंसोरो टाइमेलाव नायाबो नुखाबाय आरो मिथिखाबायबो सनाफोर आङो बिजनिनि लोखि मेलायावहाय दायो थांगासिनो आरो सनाफोर नायलांदो आं जि नायो आं जि नुयो बेखौनो देखायखायो नालाय सनाफोर नोंसिनोबो सेयार खालामनोसैलाय आं दिनैहाय थारमाने थांजेननाय समाव एफा माने बिहिर नङामोन मेलाया जेब्लानाखि मोनाहोलां जेसेबां मोनाहोलां एसेबां ओरैबायदि बिहिर जादों आरो मेलाया दायो आङो जायगायावहाय सफैबाय आरो दानिया आङो सिङाव हाबफैबाय दख'नानि एक्सप' बेयो सनाफोर बेहाय सिदा दख'ना नुनो मोनगोन आरो होमबा नायलांबाय थादो सनाफोर आं देखायलांनोसै बेहाय जाहैबाय बे सिङावहाय माखासे आगरफोरनि नाम लिरनाय दं ओमफ्राय मा जिफोर जिफोरनि नामखौ लिरनाय सोमोन्दै लिरनाय दं आरो बेहाय जेरखम बैयाव जों नुहरदों बिहु फालि बा नैबेफोर दख'ना बा बेयो मासि बेफोरनि सोमोन्दै एसे लिरनाय दं आरो बेहाय बिहु फालि बिदि लिरनाय आरो साजायना दोनदों बेहाय ओमफ्राय बेजों लोगोसे गामसा दानायबो दं आरो बेहाय गामसाबो दादों आरो बेखौबो नुबोबाय जोङो बेहाय गामसा दादों अरेन्ज कालारनि बेबाय आखाइजों दानजोबनाय बेयाव दंफांनि बुस्थु जोब आरो बेयाव थफसि दं थिख्लि दं ओमफ्राय मा होनो सेरजा दं बहुद बुस्थु दं आरो बेयाव गासिबो नै उवाल दं गायहेन दं बे गासिबो दंफांनि दानजोबनाय आरो दंफांनि बानायजोबनाय ओमफ्राय गय बाथा सिनथाय दं आरो जेराव जोबोद समायना बानायसोदों मोजां नुसोगारदों आरो बिराद मोजां समायना नुसोदों आखाइजों दानजोबनाय आरो बेयाव बिराद फसायदों आं गय बाथाखौ बिराद फसायदोंमोन आङो बेखौहाय जोबोद समायना नुखादों फिसाजोआ बे थिख्लिखौ बिराद फसायदों फिसाजोआ थिख्लिखौ बिराद लाबोनो लुबैदोंमोन आरो फसायनानै जोबोद समायना नुखादों थिख्लिखौबो फसायनाया मा जासोदों आरो ओरैनो राइदिंनि गोजा आरो जिखायफ्रा ना गुरनो लांसै मा बेखौ ना गुरनो नै माइरं जाब्रा फिसा फिसा मेख्ला सादोरा मोजां मेख्लानि गोजा जोब आरो बेयाव बिराद समायना नुदों मेख्लाफोरखौ ओरैहाय गासिबो सिनि जोब आरो बिथिंजाय मा साइजनि सिलानो गोसो बायदि समायना समायना फैदों आखाइजों दानाय मोजां मोनदों जिरायनानै माबायदि मोनदों आमा मोजां समायना नुदों ने बिराद समायना नुदों समायना नुखादों सिङाव ओरैहाय हाबफैबाय मा फानदों नायनोसैलाय ओरैहाय मोजां फैजेनबायानो आरो जिउफ्रा
Oh. Asal lah kan baik. Asal lah kan apa aja tak keluar itu baik. Asal lah ni. Thay này mình đi bài hay là phải rồi bây giờ thay bài đi bây giờ này vừa bài nào gì dừng làm một số ấy गोथाव सनाफोर ओरैबायदि गोथावना बे आइसक्रिमा जों जादोंमोन प्लेटसेयावहाय 30 थाखा आरो बिराद गोथाव आरो बेनि टेस्टियानो बेलेग आरो गोथावानो दायो न'आव थांफिननो थाखाय ओंखारबोबाय सनाफोर मेलानिफ्राय जोङो न'आव थांफिननो थाखाय ओंखारबोबाय थांगासिनो होमबा आं भिडिअखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'नोसै बयबो जोबासै नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ लोगो मोनफिनगोन थाबैनो नेक्स्ट